फैद' बाबु माखौ बोराबबाय थादोंब्रा अमानि जादबाथाय बिदिनोलै आदार होआबाबो माबा दावराव गाबबाय थागोन आरो अबेजोंबा थांलायबाय साला खुथाया ओरै फै जाफै ए होस बैसागु सफैनायखाय गरम जाबायलै जेकेटखौनो गाननो हाला माथो नै बे फाग्ला आदा हायथायालाय मा अमा आदार होलागासिनो बेलाय र' थांनोलां है आदा गेन्द्रा है फाग्ला फाग्ला अमाया खारगोन गिनानै फाग्ला फाग्ला राव गैया बाव गैया फैयो बेफोरखौ बाद होदोलै नों बुंनाय खामानिया जाबाय नंगौना नङाब्रा ओमफ्राय आं जानला मोनला खामानि मावनायखौसो नुफैबाय नोंलाय अमा आदार होलाबायनायखौ ओइ मानसिफोरनो खिथालाबायनो दै नङाबा लासिं सिं जाथारगोनलै आहा मा खिथालाबायनोब्रा दुनियानि मानसि लामाजों थाबायलांनायानो नुलांखायो माथो बोरायलाय सिख्लालाय खिथालायनो दरखारानो गैया थुदो नेगासिनो लोगो हमनो ओइबार नायनायाबो गोरलैसो नङाथ' ए बुरबकमारलै बे मानसिया लल्लालानो मालायफ्रा खथ' बैसो गोरलै गोरलै नागिरनानै लायो नोंहा बैसो गोरलैखौसो बाजादों राग'नायखौसो नांगौ जाहैबाय नोंनो बे आइजो ओंखारलायनायखौ जाम्बा बिदि बैसो गोरलै गोरलै सिख्लाफोरखौ लाहोनानै आंखौ जेलनि दाल ओंख्रि जानो सानदों फाग्लायाबो लाया आं एबार बिदि गोरलैखौ रायलायनानै होबा थै बैसो गोरलै नङा बैसो राखानायसो नुनायावसो फिसासा नुयो खथ' आराम सेरेरेबावसो नंगौना नङा बेबा नंगौलै बुरबक नों बिदि बुरबकखायनो दिनैसिमबो दाबो हिनजाव मोननो रोङाखै नोङो मानसिनोथ' नांमारगौना नांमाराब्रा जिनिसाखौलाय थै ओमफ्राय सिख्ला लोगो हमनो बिदि आथिं गोजाजों थांसै एसे ओरै साफ्रेग्रा थाबा मोजां मोनदा दंलै बेफोरखौलाय मा सिन्था खालामदों नोंलाय बैयाव दोनबोदां मामानि स्कुटि गोजा दंखायो फै थ' बिदिबा ओइ फान्थाव ओइबार हले मोजां रायलायनानै होखालै हाब मानसिया उखै हाबथारबायगोनलै बहाथो सिख्लायालाय माथो रावबोआनो गैया रलै जाम्बा बावनो फैगोन नों मासे हाखु दाखुब्रा मानसियालाय मानसिनाव एसे धैर्य थानांगौलै जेरावबो हास्लाबा साला जल्दी का काम शैतान की होती है बुरबक ओमफ्राय बे हाथाया माबेलाय हाथाया गोजा जा गोमोमो बाङालि बुरिफोरबायदि आइरन नांजोबनाय बायदि हिनजाव नायनो फैनाया बिदि जायो जाम्बा ओमफ्राय बे लंपेन्टआ माबेलाय बोख्लाय फारसेया बोख्लाय मानसियाखि हिनजाव नायनो फैनाया बिदि फैबायलै दारिफोरखौथ' एसे सिनना फैजायो हाथायफोरखौ एसे हुना फैजायो हनै गन्थंनि खोमोनाबो नुजाबोलायदों थैस बिदिखि जायो नालै बिदि आखलबा हिनजाव मोनगोन नालै नोङो बिगुर जुता लंपेन्ट टाइ गानना फैनांगौ एसे साब सिखुननो गाद्रा गुद्रा साला हलायथो फैगौ दा हलाय बेनोब्रा ओइलाय ओइ मानसिखौ माथो फिसासो नुदों है बुरबक मेगनखौ जुम खालामनानै नाय गिदिर नुगोन फाग्ला जादों जेबो नङालै आदा गेन्द्रा मानसिया फिसाबाबो नोंजों हाबा जाखांबानो ओरै गिदिर जागोन बियो हिनजाव मानसिफ्रा हाबा जाखांबासो फुङो ओइ नै एथ' देरि नेनो बालायलांबाय नै एक्टरहा लामायाव एसे बाजौबोनानै गोबाव जाबायहाय उदै गाज्रि जादों खोमा ना हाय मैया ना गोरान जानाया उदैयानो गाज्रि जानानै दङ 6:30 जाबाय दिनै खिनायानो आंना हैद लेथ्रा रायलायबाय थायो नोंसोर हैद दे नोंसोर रायलायदो दे आं थांसै नैबाव थाथ' दे नैबाव गोजानाव थांनाङा आंबो थांफाखासिगोन थाबनो अल दा बेस्ट आदा गेन्द्रा दे दै गारिया बायसिगौमोन ओइबार रायलायनायाबो गोरलैसो माथो 18 बोसोरानो जादोंना जायाखैथाय फाग्लायाबो लाया नोरोमनोनो उल्था रायलायनानै होखायो जेल ओंखाम जाहैदोंलै साला सुवादा ओमफ्राय माथो सानबाय थाखो सानाखै जेबो बाथ्राखौसो अबाव जुरिगोन जराखौनो मोनाखै नागिरबाबो आदाना हाथाया लहा बायदिथार रङानो नङा थारमाने जों लागिनो दैयाव जा आइरन दं आइरनानो सिथाब जोबथारो ब्रास मारिबाबो खारनो नागिरा आरोखि दे बेफोरखौ बाद दोनदो मा बुंनांगौ बुंदो बुंनांगौआलाय जेबो गैया गैनायालाय थारमाने खोथाया जाहैबाय नोरोमानोखौ जा मोजां मोनोनो दानो मोनबा दानो हाबा लाबावगोननो बियो खोथाया बेसो आरो
माथो नोरोमालाय नोंखौसो रायलायदोंमोन दा नोंनिसो बाथ्रा रायलायदोंमोन माथो नङालै थगायदों बियो बिराद थगायसुला गावनो रायलायनानै होगौबासो नोंखौ रायलायनानै होफ्लानो होननानै थगायनानै लाबोदों बाव खोथाया बिदिसो आरोखि आव बेंगि एक्सुलि नोरोमखौ आङो बिराद मोजां मोनखायो बुंनासो लानो हायाखैमोन आङो दालाय जाखाबायना होमबालाय जा माहाजोनखा जा मालदार थाखा फैसा बारि बागान टेनसनानो गैया बेहा मिथिगौ होमबालाय नोंनो रायलायनानै होदो गाबोन समफोरनो थांथारनोसै आङो सिख्ला बैसोआ बारग'बाथाय ओरैनोबा रावबो लांनो नागिरथारा नायाबो मा रायलायनानै होलायनांगौ मिथिखागौ बियो गाबोन समफोरबा लेटद्रायसो जागोन हायोबा दाहायनो खारसनहैदो बेनाव आंखौ बिदिसो खिथानो थिनदों बियो होमबालाय आं दाहायनो थांखानोसैहाय थफ्ला थफ्लि लानानै थांखानोसै आङो मा दाहायब्रा दानो थांखादो नांगौबा हाबायाव संख्रि फानलु हालदै गासिखौ बानायनानै होजोबगोन आं मिथिबाय थ'दा थांसै आंबो ओरै बारस'लांसै नोंबो ओरै थांदो खारसन हैगौबे दे बेनाव नागारखानाङा बेखौ नोरोम ओइ नोरोम नोरोम नै आं फैबायमोन दा हाब माथो नोंसो ओमफ्राय मा खबर जारौ मा खबर माने आं फैबायमोन फैनायाथ' फैखायो र' मानसिनि न'आव मानसिफ्रा फैखायो ओमफ्राय मा खबरमोन मा खबर लाना फैदों नोंबा आइसोर मिथिखानानै जाफ्लालायबावो गेन्द्राया आंनो गासिखौबो खोन्थाखाबाय गेन्द्राया खिथाखाबाय हामाखौ खिथाखो जारौ थोद फाग्ला बांद्राय जाफ्लानाङा दे खारसन फैबाय आं नोंनाव हो खारसन फैबाय मानसिनाव बिदि खारसन फैजालाबायो नामा फाग्लि खारसन फैयाबा होनबा नों बेमफाथि लायना लायगौमोन गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबायो आंलाय नोंखौ मानो लालाबायनांगौ जाखो मानो लायलाबायनांगौ जाखो आंलाय नोंखौलाय माथो नोंलाय आंखौ बुंदोंनो गेन्द्रानि सिगाङाव मोजां मोनो होननानै ओमफ्राय दिनैनो खारसन फैनांगौ होननानै दहायसो आंनो गेन्द्राया खोन्थाथारदों ओंखायनोसो आं खारसन फैदों दा मा नोम्फानि बे गेन्द्राया बिदिसो उल्थां फाल्थां खिथादों आरो नोंनो माथो बिदिनो खोन्थाखादों ओंखायनोसो आं फैदों दा गावनोसो रायलायना होनो खिथादोंमोन बियो आंखौसो उल्थां फाल्थां खिथाना होदों बियो नोंनो नागारालां बेखौनो देन गलालै बे दोला होजोबखाबाय आं आलथा गबाय बेना नोंसासो आलथा गहैयो ना मा गहैयो गहोलायबाय था आं हले फैखाबाय थांफिननायाव गैला आङो नोमा नोम्फा नोंसिनि आइया खिथादों मानसिनाव बिदि थालांनो होनबा थालांजायो नामा आंहा गोसोथोनाय दंखायो आं मिथिया नोंहा गोसोथोनाय दं ना मा दङ आं हले लामा लामा दहाय खोन्थाना फैजोबखाबाय आरो दहाय आइमोनखौबो खुलुमनानै फैखाबाय आं फैफिनला होननानै गोदाव सोराव नङा दै गोख्रै न'आव थांफिनबा थांफिन आंखौ बिदि जानला मोनला लासिं सिं खालामफैलाबायनाङा थांफिना होनदोंना आङो थांखाया आङो नै न' सिङावसो हाबहैबावनोसै आङो था नोंहा मासि अख्रालै हिनजावालाय साला बे गासिबो गेन्द्रानि थाखायनो जाजोब्बाय बेखौबा हले दिनै गारालां बिमाबो दोला होजोबगोनलां बेखौनो देन साला बे नोरोम फान्थावा आंनि हिनजाव गोरलै रायलायनानै होग्रा बियो दाना माबायदि मोनदों बियो गावनावनो खारसन होजानानै लादो नों दाना बे हिनजाव गोरलैखौनो मालाबा दालेंसो जाहैनांसिगोन बियो खिथानानै होबा बे गेन्द्राखौबा हले दिनै गारालां बिमाबो आलथा गनासो गारगोन आं दिनै एफा मोजां लोगो साननानै हिनजाव नांगौ होननायखाय हिनजाव सासे रायलायना होबाय आङो बेखौबो उल्थां फाल्थां आंखौसो उल्था जामब्र होबाय बेखौबा हले दिनै गारालां बिमाबो ओइ साला फारा जाग्रा अमा बुन्दा साला सैमा गावनो हिनजाव नांगौ होननायखाय एफा मोजां रायलायना होबाय आङो आंखौसो उल्था फासायदों नोङो नोहासो मोजां ना नोंनि गोसो थोनायखौबो मोनसिगोन बेखौबो मोनसिगोन नङालै गामिनि मानसिफ्रा मा साननांगौ आंखौ सानै हिनजाव लाबा बखि जानायसो जागोन माथो मानसिफोरालाय मा बुङा बेफोरखौनो टेनसन लाबाय थायो नामाब्रा बिदि होननानै सानै हिनजाव मारै जाहोगोन आंलाय बिगुर नों जाहोफैगोन नामा नोंखौ दानो होगोन आं हाट माइथ' गरमब्रा आंबो गरमलै बेथाया गरमबावलै सौलायनो नामा हाट मा सौलायलाबायनोब्रा गम गैया मा गैया बुलायनोबा बुलायनो होनलै मा गरमलै नोंखौबावलाय दिनै जाङि थाङि बिसिजोबगोनलां बे आलुखौबो बेसेबां जानो बालायलांबायहां नै मानो फैदों दाखुरारानो थफि खायलाबखौ हमनानै मा खालामनो फैदों बेयाव नै जाम्बि नोंनो मोजां बाथ्रासो खिथानो फैदों आं मा मोजां बाथ्रा बेलाय थब्लं थब्लं बुङा मानो खेबसेनो थारमाने ओरैबायदि खोथाया
माथो बे नोंनि गोसोथोनाय नोरोम फान्थावा हिन्जाव खारसन जाबायनो बे मिथिगौ नंगौना नङाथाय जानला मोनला खोथा दा बुंफैखाबायाव आंनि नोरोमा बिदि नंखाया नामा जेरै नोरोम मानसियाबो बिदिनो नोरोमखा बियो नि नों जाम्बि नामा नरम जानो हागौ मानसिया गरमसो था नों जाम्बि मालाय हिन्जाव गोदानखौ लानानै बेरायलागासिनो आयु आं नोंनि बाथ्राखौ मानो फोथायनांगौ जेनेबा मोजां बुंबा माबा हाबायाबा गाबोन समफोरनो आयु नंमारथारगौ आरो नोंगौले आं बुंनायखौ मानो फोथाया नोंलाय सिगांबो बिदिनो दावराव जाखांखाबाय बियो न' खाथिनि रुवाथिजों दावराव जानानै 30,000 मानि फाइन होनांबाय नोंसो मिथियाखै जों गासिबो मिथिजोबखायो फोथायाबा नै नोंनि कसम है फाग्ला आयौ फाग्लिया नंखाय सानदोंबा नायहैबानो जाबाय दा नों आं बुंनायखौ फोथायाबा जुदि थांनानै नुहैयाबा नोंनि बिगुर सिगुर बिसिजोबगोन आं बिसिबानो जाबाय दा आरो बे खोथाया जुदि नंमारगौबा नोरोमखौबो दालि भातसो जाहोगोन आंबो सालाया केस गेले गेले हा फाननाबो केस गेलेनो फैसा थोनाय नङा बेना ओमफ्राय नै खोथाया नंमारगौबा सानैजों आरो नोंबो बिदिसो साला फान्थाव गेसाव नोंखौबो केस होगोनसो आङो बारा बारा फैबाय थाबा ओइ नोरोम दंना गैया नोङो हाबा लागोन होननानै दिनैसिम थगायनानै दोनदों आंखौ दा सोरखौ लाबोनानै दोनफैदों नोङो मानसियानो गरम मारखोमा गेन्दाद्रानो दंना गैया बे मानसिया ओइ नोरोम दंना गैया बे मानसिया ओंखारबो साला नंगौना नङाथाय जै नंगौ उदैयाव सावगासिनो संनानै बिबु सिबु दिहुनजोबगोनहाय आं थासान्दि सोर हिन्जावखौ लाबोदों बियो नोरोम ओंखारबो हाब मा जाखोब्रा नोंलाय आरो मा जादोंसो होनदों नोङो सोर हिन्जावखौ लाबोनानै दोनफैदों नोङो आं लाबोआखैलै गावसो फैनानै थाफैदों अख्रानो ए होमबा लाबो मारदोंसो साला दाउला लानजाय गोनां खिंगुर गोनां आंखौ जानला मोनला खुगा दं होननानै गोदाव सोराव रायलाबायनाङा दै आं लाबोआखै गावसो ब्रा ब्रा फैनानै थाफैदों दानो गोख्रै थिनहरफिन नोङो हैद मालाय थांथारानोबा मालाय थाङैखौलाय बोरै थिनहरफिननोब्रा ए होमबा नोंबो बेखौ लानोनो गोसोखा लानोलाय गोसो गैयामोन दा मालाय थांथारानोबालाय आंलाय माथो खालामबावनांगौ जाखो मा दावराव जाबाय थादों सोर फैदों सोर बिलाय हैद नोंस्रा सानैजों रायलायदोलै सोर थालाङो सोर थांफिनो आं थांसै सोर नोंलाय आंनावसो सोंबावो सोर नोङो होननानै आं नोरोमनि गार्लफ्रेन्ड हिन्जाव जाहांहां आइसोर हिन्जाव जाहां जालायबावो आंहा आरो मैयानो हिन्जाव जाखाबाय मैयालाय मानो फैयाखै मैया आंहा खारसन फैखाबायना मालायनि थोरसिनि ओंखाम सेनानै जानो लाजियाखिसै आरो नोङो नोंखौ नागारगोन सानदों दानो महिलाफोरखौ लानानै बुफै होजागोन बाराबा आयु थां थां सोरखौ लिंना लाबो सोरजों मिटिं खालामहो नै आमोखियाबो गिया मालायनि खामानि मावनायफोरखौसो थालां होबाय फाप्पि हिन्जावा मा जोंनाव फैलाबायो फाग्लि बोरनाय ना मानाय